रायजो राजा नोंथांमोन जुबिन गार्डखौ जायफोरा स्नेहा होनदों जुबिन गार्डखौ जायफोरा लासिं सिं खालामदों बिसोर रंजागासिनो दङ आरो माखासेफोराथ' बुजादोंबो। थिग बेबायदिनो जुबिन गार्डनि थाखाय सासे बर' गथ' बेखौथ' सेंग्रा होनना बुङा गथ' बे एसे गथ' बुजिस्लाबनो हायि जानांगौ। बे गथ'आ जुबिन गार्डखौ लासिं सिं खालामदोंमोन जाहैबाय। दा बेखौ पुलिसा हमदों आरो रायजो राजाफोरा सोंदों मिडियाफोरा नाथाय बे जेबो बुङाखै। दा गावनो मानि थाखाय बिदि खालामदों बेखौ बे मिथिस्लाबा जानांगौ। दा जियानो जा बेबायदि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरिखौ बिदि बुंनाया मोजां जायाखै। बिथाङा जोंनि बर'नि थाखायल' नङा गोबां जाथि गासै 40तानिबो बांसिन जाथिनि थाखाय मेथाइ रोजाबदों आरो बिथाङा बर'आवथ' गोदोनिफ्राय लानानै दासिम गासै बिथांनि मेथाइआ 50 जागोन बर'आव। अब्ला बेबायदि मेथाइ रोजाबगिरिखौ मानि थाखाय लासिं सिं खालामनांगौ जोंनि बर'निफ्राय। दा बे लासिं सिं पुलिस हमजाबायना। दा मा होननो आरोना लोगोफोर नोंथांमोना जुदि बिदि खालामनो सानदोंबा साबधान जाबानो जाबाय। जानला मोनला ससियेल मिडियाआव बुंना लालाबायनाङा। अफलाइनफोराव बुं जेनेबा बुंनो गोसोबाथाय न'खरफोराव रायलाय। बेबायदि अनलाइनाव बुंनानै जेबो मुलाम्फा गैया। हमजागोन हमजानानै थुलायजागोन पुलिस हमजागोन फैसा थांगोन न'खरनिया बेबायदि जानोबो हागौ। दा जियानो जा दिनै जुबिन गार्डखौ जोबथा बिदाय होगोन आरो गुवाहाटियाव सफैबाय। दा बेनो आरोना बे मानसिया बर' मानसि होनना बुंदों ओमफ्राय नामखौ माबा दैमारि होनना बुंदों आरोना। ओमफ्राय आं नामखौ मोजाङै नागिरजोबासै मानोना हारसायावसो लिरनाय नालाय आंथ' हारसा फरायनो रोङा। दा जियानो जा बे बर' मानसिया जुबिन गार्डखौ लासिं सिं खालामनो थाखाय हमजाबाय। बेबायदि जादों आरो। शेयार खालाम लोगोफोर जाहाथे जायफोरा बिदि सानदों खालामनो बिथांमोना खालामनो हाया।